आंनि इउटुब चेनेलाव बरायफिननाय थाबाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, जों दा बाहाय लामा खाथिं थांनो फैदों आरो ना। दा आं थांगासिनो दं आंनि गारिनि खाथियाव, नायलांबाय थाबानो जाबाय। माने बे लामाया बिराद डेन्जार आरो बे लामाया। बे लामाखौ लामा मोनसे सेन मोननै मोनथाम थांनो बिराद गोबाव नांगौ। जायगाफ्रा बिराद डेन्जार इयो। बे जायगायाव बरफ गोग्लैबाय थायो। नै लामाफ्रा जावबोजोबनाय आरो जेसेखि बे लामायावनो गिदिर गिदिर अन्थाइ मोनो। बेखौ जों कम्पिउटारजों सालायनानै बेरफुहोनानै लामा दिहुननाय जायो। आरो नै जायगाफ्रा बिराद डेन्जार माने आरोना बे जायगाया। बै साइडथिंबो काटिं सोलिगासिनो दं। दा आं थांदों आंनि गारिनि खाथियाव आरोना, नायलांबाय थादो। ओइलाय आंनि ट्रेक्टरखौ मोनफैबाय। माने बे ट्रेक्टरखौ बे जाबाय 4x4 निउ हलेण्ड एक्सेल। आं दा मोनफैबाय आंनि गारिनि खाथियाव, नायलांदो नोंथांमोनहा। सान्दुं मोदानायखाय बांद्राय मोजां नुवासै। नै इलाय बेयो जाबाय दल दल जायगा। ये जाबाय दल दल जायगा। बेखौ बारनो बिराद गोबाव सम लादों, मास मोननै। बारनो हाया जेने थेने बारबाय। जेसेखि जाय मानसि हाबना लाबायना बाहाय ओंखारफिननो हानो नागिरा माने। उनाव देखायलांबाय थासिगोन आं नोंथांमोनखौ, नायलांबाय थादो। अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामना होदो, गोजोननाय थाबाय। इधर हम है दाजू है, देखो तो इधर दाजू। इधर हम है दाजू है। बहुत ठंडा होता है यहाँ में। अभी जनवरी महीना को बर्फ गिरेगा यहाँ में। जनवरी मासावहाय बर्फ गोग्लैयो बाहाय। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ ये देखो हम लोग का रास्ता कटिंग करने वाला। देखो रास्ता को ऐसा कटिंग करता है। नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जोंना जावगासिनो दं लामा। जायगा बारलांगोन। केटा बस्ती तक कटिंग करके देखेगा जितना सकेगा। केटा से इको बस्ती बोलने वाला मिलेगा। वो हमें दूर में इधर। So guys, anda गारिखौ स्टार्ट होबाय। दा थांसिगोन आरो खामानि जायगायाव। बे खालामसै गारि।
नायलांबाय थादो थांगासिनो दं आं दा गारि लानानै नायलांबाय था नोंथांमोना माबायदि जायगायाव गारि औ बे लामा खाथि थांबाय आरोना